दा ब्रादारनि नै मोननाय सम्पथिफ्रा नायदो पक' जिनाखि माबादों बनिजोंहाय खय हाजारनि इयो ब्रादार बे 25,000 25 ओमफ्राय नोंजों मा दंबाव सना बाजैनो बेसेबांनि होदों होनदोंमोनलाय नों 93,000 नि सना दा खोनाखाबाय लोगोफोर बेसेबां रां आरजिनो हादों दा फाइनालि लोगोफोर आं जिर' मिलायजों फेस टु फेस लोगो मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना गोबांथार खोनायो माने उमुङा इदि मोनदों एथ' मोनसे गेम गेलेनानै दा फाइनालि बेसेसिम सैथो ब्रादार एसे खोन्थाना हरदो बेथ' मोननाया रियेल मानो होनोब्ला बुस्थुआ फोथायथावथावबो नङा खिन्थु गोलैयोला मोनोमोन लोगोफोर फाइनालि दायो आङो दंफैयो बलांगुरि मा मोनलाय ब्रादार देवथारियाव ब्रादार धीराज जायखौ नाम्बार 1 थिकादार फार्स्ट क्लास थिकादारनि न'आवहाय ओमफ्राय बिनि जिनाखि सिङाव माखासे डेक'रेसन बानायनाय रिजर्ट सिस्टेम पार्क सिस्टेम बानायनायखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै ओमफ्राय नायलांदो माबायदि नुयो दायो आङो फाइनालि मेन गेटआव नै हाबलांबाय आङो नै नायलांदो लोगोसे आंजों लोगोसे नायलांबानो नुलांगोन आरोखि ना लोगोफोर नायलांदो सिन दङ जों नै लोगोफोर लामाजोंहाय माबायदि सिङावहाय आं नैबे भिडिअनि गेजेरजों देखायनोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय ना बुङो मोजां मोनदोंना गोसोफोरखौनो एसे जोंथ' फैबाय थायो लकेलनि मानसि जोङो बेनि जायगानिखौ इसिनि थ्रुयैनो नुबाय आरो नोंथांमोनासो बेरायनो होननायखाय नोंथांमोनखौ आं लाबोदों बरिया ओमफ्राय जोङो माबायदि मोनखो दाखाल रायजादों आं मालिकखौ खिथायनि माने मालिकआ बेलेगाव दंमोन ना थांगासिनो दं जिखुनु नायलांबाय थाब्लानो जाबाय दा फाइनालि लोगोफोर आं जिर' मिलायजों फेस टु फेस लोगो मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना गोबांथार खोनायो माने उमुङा इदि मोनदों एथ' मोनसे गेम गेलेनानै दा फाइनालि बेसेसिम सैथो ब्रादार एसे खोन्थाना हरदो बेथ' मोननाया रियेल मानो होनोब्ला बुस्थुआ फोथायथावथावबो नङा खिन्थु गोलैयोला मोनदोंबो ओमफ्राय सोरबा जायफ्रा आंजों फैनानै सोलोंफैदों मोनदों इसोरो ओमफ्राय गावसोरबो फोथायदों ओमफ्राय अयथासार मा होनबावनो ओमफ्राय दा बेसेसिम नों रां आरजिनो हामारदों बे गेमाव आङो 11नि एसे एबाब ओमफ्राय नों मा लादोंमोनलाय बेजोंहाय एसे खोन्थाना होदो माबा लादों सेमसां आल्ट्रा 1,21,000 आल्ट्रा 24 आल्ट्रा आरो ओमफ्राय गारि लादों माबा एमटि ओमफ्राय 2,66,000 ओमफ्राय कार गंसे लादों टयटा एटियस दा खोनाखाबाय लोगोफोर नोंथांमोना मा गेम मोनलायो ब्रादार बे गेमा बन खिन्थु दा बनि होनना मोनो आरो प्ले स्ट'राव अप्प'आ आइफन स्ट'राव दं ओमफ्राय दा जोङो नायदो मय दंफैयो जोङो फाइनालि आङो नैबे ब्रादारनिफ्राय मिथिनाय लागोन मा जायगा बियो नै एसे ओरै फैनानै खोला देवथारि ब्रादार धीराज नि मालिकआबो हनै बेहायनो दं मालिकआबो दंखायो दिनै अके बेनो नै बियो ओइनो मालिकआ नै बैनो नोंखिना आदा नै बैयो आरोखि मालिकआ नै बेनो आदा धीराजनि ना ओमफ्राय जों एसे बेरायनोसै ना आदानि बे माबाखौहाय एसे डेक'रेसन बानायनायफोरखौहाय ओमफ्राय जोङो आदानो गोजोननाय थाबाय लोगो मोनफैबाय नोंथांमोना बयबो खोनायो आरो बेनो दा नै बेसेबांबा मोजां डेक'रेसनफोर बानायना होदों एकदम पार्क बायदि आरोखि ना इयो नै आरो साइजफ्रा नै ओरैबायदि माने गोसोफोरखौ गोजोननाय मोनो आरोखि लोगोफोर नै दा आङो देखायलांनो नाजागासिनो दङ बोरै मा दं बोरै मा गैया नैबेफोरावहाय नाफोर दङ आरोखि नै ओमफ्राय ओरैहाय नायदो एसे बेरायनोबो मोजां आरोखि नै ओमफ्राय बिल्डिं गोजौआव थांगोन बिल्डिं गोजौआवबो दङ नै साइज बाइज नायदो दा मा होनबावनो लोगोफोर नायबाय बेरायबाय ना माथो ब्रादार गोलैला बनिनि बे जिखुनु गेमाव गल्डेन फ्लावार दं असियान हान दं रकलेट ट्राभेल बेलि ट्राभेल मोनो ओमफ्राय फिशिं एरिया ना माबायदि गेलेयो ब्रादारा एसे मिथियोना नोङो बै 10 थाखानि गावग्रोनांगौ माबायदि बेरो ओमफ्राय बै हस्टिंआव दोननानै गुलिया स्पिडआव थाङो जिखुनु मोनसे ना गिदिराव दोननांगौ ड्रागनाव ओमफ्राय बिनि उनावहाय नोङो गुलिया स्पिड गगोन आरो ओमफ्राय नोङो बेखौहाय ड्रागनखौ डाइरेक्ट गावहाबबाय थानो नाङा ड्रागन हाबोला बेलेगखौ चेन्ज खालायनानै गावनांगौ होमब्लानो जायो ओमफ्राय फिसाखौ बांसिन एटेक खालायनांगौ आरो दा खोनाखाबाय बे पक'नि बागै एसेब्लाबो ब्रादारा खोन्थाहरबाय ओमफ्राय जों नायबावनायसै एसे बेरायबावनो लाबावनायसै नै ओमफ्राय जोङो बेंज्लायाबो नै बेंज्लाय मा खबरलै दिनैहाय माबायदि मोनदों नै बेयावहाय आङो सिगां इउटुबाव नुजेननायनिफ्रायनो फैनो गोसो जाबाय थायोमोन दा फैनो हायामोन आरोखि फैनो रोङा खुगाल' दामो ओमफ्राय दिनै सफैथारबाय जायगायावहाय खाफाल गोनां दिनै फार्स्ट टाइम फैग्रोमोन ना माने बे मालिकखौनो लोगो मोनफैबाय आरोखि मालिकखौनो लोगो मोनबाय
दे लाखि गोनां ना सानना लादो बे ओमफ्राय मा दंबावो आं देखायलांबावसिगोन नाफ्रा ओरैबायदि गिदिर गिदिर दङ आरोखि ओमफ्राय नै ओरै आदामोन गोबां फैलादों मा खबरलै आदा दङ मोजां दा ना ओरैहाय दङ नै ओरैबायदि मोजां आरोखि ओरैहाय नै गाखोलांग्रा दंलायबावो ओरैबो साइडजोंहाय माबा मोनसे प्रग्रामफोर जादोंदां ना ओमफ्राय ओरै दङ नै लड्स फिसा फिसा बेयावहाय माबा मोनसे लड्स बानायनानै माबागोन खोमा नै बेफोरो सालायजायो खोमा ओमफ्राय नै बेजोंबो देखायबावनि आं नाफ्रा बेसे गिदिर गिदिर दङ ओरैबायदि मोजां आरोखि नै गार्डेन एकदबायदि रिजर्ट सिस्टेम जानानै दङ नैबे जायगा ओमफ्राय बेयाव मोनसे प्लान्ट पलिसि दं जानो हागौ नै बेयावहाय मानो होनब्ला फाउन्डेसन खालामनानै दोननाय जादों माने ओरै लामा थांगोन नैबेजों लामा थांनानै बैयावसो बिल्डिं मोनसे गायसननायगोन आरोखि बियो बिल्डिं खालामनानै आरो बेजोंनो फैफिनगोन दा एसे पस्ट गायनानै दोननाय जाखाबाय नै माबा मोनसे फिउचार प्लानफोर दङ जानो हागौ ओमफ्राय आङो देखायबावगोन नैबे न'आनो बेयाव ब्रादारनि न' जाहैबाय ब्रादार धीराजनि आराम मानो होनब्ला नायदो दा लकेसनफोरखौ नुनानै माबायदि मोनदों गार्डेनफोरखौहाय एसे नायदो दिनै बेयावहाय ना अनेक रोखोमनि मा ना जाखो बियो फरेनार ना गोजानो नायदो ओरैबायदि जानाय नङा खिन्थु गोथौ जानो हागौलै ना जोंनि सन'आ ओरै गाखोलाङावबो जायगाखौ देखायबाय ओरैनो गाखोखायो दा दानिया ओरै थांनायसै ओरै गाखोथ'ले जोङो न'फ्रा नायदो नै हाबलांबा बोरैथो गाखोयो ओरै लामा दं ने ओरैनो नै बेजोंनो गाखोलाङो आरो गाखोबाय जोङो गोजौनिफ्राय माबायदि भिउ जायगा नुयो एसे खोन्थानायसै आरोखि ना एसे लाब्रालाबो भिडिअखौ होनायसै लोगोफोर माबायदि नुयो ओरै मानसि फंबायफोर दं नै ओमफ्राय ओरै थांबाय बेनिफ्राय भिउ जायगाफ्रा माबायदि नुयो नै नायदो गोमजोबनायखाय नै नायदो नै लोगोफोर मा जायो अयथासार मानसि फैयो ओरैबो दङ हनै नायदो ओमफ्राय हरै दङ नुबाय दा माबायदि नुदों भिउ जायगाफोरखौ एसे खोन्थाहरदो कमेन्टनि गेजेरजों लोगोफोर आरो गोजौआव थांबावगोन जोङो नै हाय दै ओरैबो नै मानसि दङ नायदो जेरैबो मानसि दङ आरोखि नै मालिकआबो दङ ओइनो माबा मोनबो दङ थांबावनि गोजौआव ओरै थांबावनि बन्द नामा लक होदों दै ने ना लक होदों जिखुनु नायदो ने ओरैहाय बिनिफ्राय बिराद मोजां नुयो आरोखि दा लोगोफोर जोङो बानायबाय माखासे भिउ पइन्ट जायगाफोरखौ नायद्लाबायबाय ओमफ्राय जोङो थांफिनसिगोन बेनिफ्रायनो नै ना माथो गोसोखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय बेरायफैनानै माबायदि नुदों कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनाबो खोन्थाहरदो आरो सोरबाफोर फैनोब्ला एक्जेक्टलि लकेसनखौ खोन्थाना हरसै दा बलांगुरिनि खोला देवथारियाव औ दा खोनाखाबाय नोंथांमोनाबो फैदो ओमफ्राय सोरनि न'मोनलाय बियो सोरनि गार्डेनमोनलाय मालिकखौबो नोंथांमोना नुखाबाय आरो जायफोरा सिनायो आरो सिनायखायोबो माने सासे फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टरखा दा बाय बाय लोगोफोर उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन